हाय लोगोफोर जों बाबु महरजों जों नै माने फिल्टार बानायनो थाखाय जों अन्थाइ बासिगासिनो दङ फ्राय बासिखांबाय आरो हममेड फिल्टार न'आवनो बानायगोन मोनसे दो बा मोनसे मा होनो आजिखालि माने बाल्थिं बिदियाव जोङो मा होनो बानायनो हायो आरो फिल्टारखौ स' दा बिनिखायनो जों अन्थाइ बासिगासिनो नै नोंथांमोना आं देखायगोन मनायाव अन्थाइ दं आरो नै अन्थाइ गोबां जाबाय मेला जाबाय नै अन्थाइ नै जों अन्थाइ ओमफ्राय बाला नांगोन बिनि उनाव माने हांगार नांगोन होमबानो जाबाय दा ओमफ्राय बे गब्लङाव माने दैखौ नांदो गुदुं खालामो नालाय बेहाय माने माबा मोनसे जिफोर फाना होनांगोन आरो जिफोर फाना बिदिनो थक थक गबाय थागोन आरो देखायगोन थांनो माने मार्केटनि फिल्टारफ्रा आजिखालि मा जायो बायदिसिना माने एसे अकेजनबो थानाय समाव माने दैखौ गोबां माने गहोनो हाया माने थप माने थप गयो आरो मालाबा माने फिल्टार जास्लाब जाया बादि जायो नांनाय समाव बेनिखायनो जायो फ्राय आजिखालि माने गामिफ्राव माने बिराद हममेड फिल्टारखौसो बाहायनाय जायो दैनि थाखाय गोबां बहुत मोजाङानो दैफ्राबो एसे गयो आरो बहुत मोजां जायो जोंनोबो इउज खालामबो थ' नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन स' आं बाखि भिडिअखौ नोंथांमोन देखायबाय थागोन बिदिबा बालाखौबाबो फिसा सालिगासिनो दङ बे सालिनो जोबोद मोजां मोनो आरो बेनिखायनो बे सालिबाय हममेड फिल्टार बानायगासिनो दं नैबे जाबाय बाला ओरै जाबाय हांगार गोजौ अन्थाइ आरो बाल्थिङा नै आरो बे बाल्थिङाव जों गुदुं थुफ्लंनानै जेखौबो सोनाय जाखाबाय दै गनो थाखाय दङ जाय होबाय नैबे अन्थाइ होबाय बाला होबाय फार्स्ट लेयार आरो बेयो फार्स्ट लेयाराव जों माने बाला होग्रोदों ओमफ्राय उनाव अन्थाइ आरो फिल्टार फिसाखौ साफ खालामना आरामनो होनाय जाबाय हममेड फिल्टार न'आवनो बानायबाय आंनि मेसेजआ नै दैया बिदि गगोन जों जेखौ लागायनो आरो नोंथांमोना जिबो लागायनो जिखुनु जाया एसे मोजां बुस्थुखौ लागायनो हागोन आरो जि थुख्राफोर जि हक बा जिखुनु जाया हक लागायनो हागोन जों माने जेखौ लागायदों जे फिसा हाना दै गनोसो नालाय जाय जेखौ मोजां मोनो बेखौ लागायनो हागोन आरो ओमफ्राय दा बिनि उनाव जों माने हांगारखौ होगोन हांगारा गासिबो रेडि जाजोब्बाय से सप्ताहसो सोमनानै दोनदों मैलाफोरखौ अरख'जोबनो थाखाय ओमफ्राय बिनि उनावसो दा दिनै बानायबाय आरो दिनै नोंथांमोना फारि फारि देखायलांबाय थागोन आं अन्थाइआ जाथ'सिगोन फार्स्ट लेयारनि गिबियाव बाला होबाय दा अन्थाइ एबार हांगारखौ होसै एबार नै हांगारखौ बेलाय न'आवनो हांगारफोर थाखाय बनथ'नि जानांगौ होमबा मोजां हांगारा बनथ'नि नै जोंना मावथि बाबु फिसाया फैबाय ओरैलाय फिल्टार मालिकआ ओरैलाय मिक्स खालामबाय गासैबो लांथियानो हममेड फिल्टार बाबु फिसा बानायगासिनो दा बालाखौ लुगासिनो दङ हांगारनि सायाव सेकेन्ड लेयार जाबाय आरो बियो हांगारनि सायाव बाला होबाय आरो अन्थाइ होबावनोसै मोनजासिगोन दे थाथा सौदोबाबो गोलैगोन दे बालानाय जाबाय बिदा बालाखौ मिक्स खालामबाय गासैबो एबार बालासो आरो अन्थाइ बावबाय जोबसिगोन आरो नङा जाबखो आरो बिदि खालामहाबावोसो बेखौनो बिराद मोजां जाबावनोसै होगासिनो दङ अन्थाइखौ बिदिनो होबाय थासिगोन आरो ओरैनो अन्थाइ हानै माबा फिसाजों मादैजों गावनि मादैजों होगासिनो नै जाबाय नै एबार जाबाय नालाय एबार गहोसिगोन आरो गबाय दोनथ'लाय बाबु सना गोसा गुरु लोंना माबो लोंना गगोना माबो बेखौ र' बेखौ हा लोंथ'नाङालै माबो लोंथ'नाब्रा र' दाय लों दा खननै बेखौ गहरजोबो सोरबा नेक्स्टआव लोंनायखौ नै दैया लोंथ'नाङा लोगोफोर जोंना हममेड फिल्टार जाबाय नै जाहाथे दैखौ नोंथांमोना नुदों हनै मारै दै होयो आरो ओरै गाहायथिं गगासिनो दं जों दाहायबा गाबोन लोंगोन आरो थ' नोंथांमोना देखायबाय नोंथांमोनाबो बानायनो हागोन दानि जुगनि दंखलनि गोबां दैफ्रानो आयरन गोनां जाबाय जों आयरन मुक्त जुदि दै लोंनोब्ला जोङो दैखौ फिल्टार खालामना लोंनांगोन जों न'आवनो हममेड फिल्टार बेबायदि गोरलैयैनो जों बानायना लानो हागोन आरो बेनिफ्राय जोङो
बे दैखौ जों सानफ्रामबो जों मोजाङैनो बाहायबाय थानो हागोन जों दैखौ गोग्गो दै बाहायब्लासो जोंनि देहायाव जोङो बायदिसिना बेमार आजार जानाय अन्थाइ बायदि बेमार गोबां नुजायो आजिखालि बे हिसाबैनो जोङो मा होनो दैखौ गोग्गो लोंनांगोन आरो मा होनो डाइरेक्ट आजिखालि मा दंखलनि दैखौ जुदि लोङोब्ला बे मोनामो बेनि बे मोनामनायावबो दैनि मोनामनायफ्राबो बा सेनाबो माने गैया जायो बे भिडिअ'आव नोंथांमोना माबा मोनसे गोनांथि गोनां खौरां दं सानदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअ'खौ बयनिसिमबो शेयार खालामदो आरो जाहाथे जों बयबो जों फिल्टार खालामनानैसो दैखौ बाहायो गाव गावनि देहाखौ जोथोन लाखिनो आरो बायदिसिना बेमार आजारनिफ्राय बारग'नो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो नोंथांमोना बयनोबो शेयार खालामदो भिडिअ'खौ गोजोन